हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया दिनैहाय अमा गोरान एवलायबायहाय बैसागोनि आद्रा थानाय अमा रानफुनला एवबाय गोथावनो मैथा ना लोगोफोर नै नाथुर ना बालाबाथिया थुरि राखेब एकदम माखा जाथारसै एवदों दे लोगोफोर आं नाखौ दिनैहाय लोगोफोर मादैया जानोसैलाय अमा गोरान एवनाय ओमफ्राय मैथाजों नाथुर मिक्सार लकेल अखा हादोंना लकेल ना जानो लुगैनानै बाजाराव लायबाय आरो gwtaotar ओंख्रिया दिनै नाथुर जाखावथारसै ओंखाम उखैनायाबो हाला ओमफ्राय टाइमाबो बहुद लेट जाबाय दिनैहाय ओंखाम जानाया अमा रानफुनला होनबाथाय आरो मा होनबावनो ग्रेभि एवदों नै गोदै मोनलायखायो फाग्लासो जागोन होथारसैलाय दे लोगोफोर क्रमन बानलुआ बारा गोसा नङा गोसाथार मैथा ओंख्रियाव बानलु होनबाथाय मैथा ओंख्रिखौ आं बांद्राय बुरजा जानो बायो ओमफ्राय एसे नांख्लि नांख्लि जानो लुगैयो बिराद गोबावसैमोन नाथुर ओंख्रि मोनजायैया दिनैसो हाथाय बाजारखौनो बानायनो टाइम मोनाबा गोसा गोसाथार मानसिफ्रा ना थुरिखौ मुगैयोना आरो बिनि सायाव मैथाजोंबावसो आंहा मोजा आं मैथा ओंख्रियाव बानलु हाखावना होयो ओमफ्राय माबा सामब्राम हाखावना होयो बिराद गोथाव मोनजायो आं सामब्राम गोथां बुरहा होबा गोखैखौबो एसे दानो ओमफ्राय ओंख्रिखौ गोथाव मोनजायो
응? 음. 간포피야 봐서. Tiền chân ban ra hay không? Bản là dân sinh không phục hay hả? Hôm nay bố giàu không? Cứ khá khá. Cứ sạch ha.